मर्निं लोगोफोर दिनै गोबां साननि उनाव जोंना बेडआ मोनफैगोन आरो दा फन खालामदों डेलिभारि बयआ दा फैबाय थादों बिसोरो सिङाव मोनफैबायनो दा फैनानै बिसोरो एसेम्बल खालामगोन आरो जों बिथिंनो खालि खालामनो हादों बिसोरखौ बेयाव लगायनो हागोन आरो दा बेनिफ्राय जोङो बे रुमाव शिफ्ट खालामगोन आरो उनावहाय लोगोफोर मोनफैबाय बिसोरो मोनसे पार्ट लाबोबाय थादों आरो दा केरि खालामबाय थादों जोंनिफ्राय बिसोरनो एसेम्बल खालामनानै थांगोन आरो उनावहाय बेनिफ्राय जोङो आरो खेबसे बेयाव ट्रान्सफार खालामनानै एसेम्बल खालामगोन आरो फार्स्टआव नायना लानोसै बुस्थुआ मोजां ना गाज्रि बेनिफ्राय बिसोरो माब्रै लगायो बेखौबो नायना लागोन आरो कितना नंबर की लगता है इसमें 15 नंबर ये सर हम देख के जाएंगे आपको इसका ना देख के जाएंगे अच्छा ये भी साथ में मिलेगा उछल जाएगी कूद जाएगी शीशम का है ठीक है भैया बिसोरो इनस्टल खालामलांबाय बेयावनो इनस्टल खालामदों आरो बेबायसा 5 feet by 6 feet आरो बे बेबायसानि थाखाय जागोन आरो दिनैनिफ्राय बेडआव उन्दुनो मोनसिगोन आरो हायाव उन्दुनो नांला बे किखौबो होलांदों बिसोरो रेन्सखौ जों मालाबा चेन्ज खालामनांगौबा बेखौ खालामजागोन आरो बेयाव होलांदों बिसोरो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं दासो माने नुजाबाय आरो दिनै फुंनिफ्रायनो माने मा होनो समखौनो मोनाखै आं दासो 12टा जाबाय दासो रेस्ट मोन्दों बेथिंथ' खालि नुखाबायना नोंथांमोना जोंनि बे बिसना दंमोन ना गाज्रि जानानै बेखौ दिहुनबाय आं दिनै माने हासबेन्डआथ' अफिसाव थांबायना अफिसाव थांनांगोन फुङावनो दिनैथ' नोंथांमोना नुखादोंनो ना माने नि बिसनाखौ डेलिभारि होफैदों आरो मैया फन हरनानै खोन्थादों बिसोरो जे आर्लि माने मर्निं डेलिभारि खालामगोन बिदि होननानै आरो बुंनाय बायदिनो बिथांमोना फैबाय ओमफ्राय डेलिभारि खालामनानै आरो थांबाय आरो बिसोरो लगायनानै मानो होबाय बाहेरनिफ्राय फैनाय बुस्थु ना ओंखायनो जों बेहाय लगायनो होआखै आरो बाहेरावनो लगायनो होबाय बेनिफ्राय खुलिनानै जों लाबोगोन आरो हासबेन्डआ अफिसनिफ्राय फैबाथाय बिहाबोथ' अफिस दंमोन ना थांबाय दा ओंखायनो आं बेहाय जे गंसे दंमोन ना आवगायावथ' गंनै जों जरा लगायना दोन्दोंमोन बेडखौ गंसेयाथ' आवगायावनो जो गाज्रि जानायखाय बाहेरायाव दोन्दों सिगाङावनो दिहुननानै आरो गंसेखौबो आं दिनै दिहुननानै दोनखाबाय आरो बेखौ साफा खालामजोब्बाय बेथिंबो माबा दङ चार्जिं पइन्ट दङ जों सब साफा खालामबाय आरो नैबे गंनै बेगा माबायामोन ना बिसना सिङाव दंमोन बेफोरखौबो दिहुनबाय आरो माने मा होनो एफा गोबावनिफ्राय नेबाय थादोंमोन ना गोदान बिसना माला फैगोन फाइनेलि माने दिनै मोनफैबाय ओमफ्राय गाबोननिफ्राय गोदान बिसनायाव उन्दुनो मोनसिगोन आरो आरामनो जों जे नाटक खालामबाय थादोंमोन ना सानफ्रोमबो बलाय ओमफ्राय आरोबाव बेखौ थिखांलाय इदि खालामबाय थानायखौ आरो तुलि बे माने मा होनो बेखौ खालामनांला आरो दा बिसनायावनो सानफ्रोमबो इदि थाबाय थागोन आरो नै दा आं तुलिफोरखौबो लामनो हादों बिदि सान्दुङाव दा नैबे गंनै बिसनाखौ बेहाय दोनफैबाय आरो मानसि सानैबा मा जागोन ओरैबायदि बुस्थु बापरे नै बिसनाया नैबेहाय दङ आरो आं जाम खालामना नायगोन दे बिसोर होनदों आरो जाम खालामबाबो जेबो जाया होननानै मोजां बिदि गाहाय बिसनाखौनो मोजां मोनो जों माने हासबेन्डजों आंजों माने मा होनो एफा गोजौआव बिदि उन्दुनो गोसो गैला एबार गाहायखौनो एसे लानोसै दे होननानै नैबे बेबायदि डिजाइनखौ लाबाय आरो जोङो जोंनि न'आव थानाय एफा गिदिर बक्स पालें ना न'नि खोथाया जेनेबा बेलेग पार्मानेन्ट ना दाथ' बेहायथ' पार्मानेन्टबो नङा मालाबा बहा पस्टिं जायो जेबोथ' माबा गैयाना ट्रेन्सफारेबल जब ना मालाबा बहा ट्रेन्सफार जायो जेबो गेरेन्टि गैया ओंखायनो थेवबाबो आरो एफा माने सानफ्रोमबो हायाव उन्दुबाय थानोबो मोजां नाङाना बिसनाया गाज्रि जानायखाय दा ओंखायनो अर्डार होबाय आरो बेखौ मोजांनो बिसनाया राजस्थाननिफ्राय फैदों बिसोरनि दिल्लीयावबो श'रुम दङना आरो दिनै सोंदोंमोन दा नोंथांमोना नुनो मोनसिगोन जोंनि गोदान बे बेडजों जोंनि गोदान मेकअभार आरो रुमखौ गोदान मेकअभार खालामगोन जेबोथ' माने मेकअभार खालामनो हाया रेन्टनि न' नालाय भारा थानाय न' बेफोराव थेवबाबो आं बेखौ लगायदों स्टिकारखौ आरो मोजां नुनायनि नङाबा खालि नुयोना थेवबाबो माने एसे बोरैबाबो मोनो लगायनो मालायनि न' ना जेखि जाया माने ओंखायनो माने गाज्रि नाङो आरो माबा माबि खालामनो ओंखायनो जास्ट बेखौ लगायदों आरो आं स्टिकारखौ एमाजननिफ्राय अर्डार होदोंमोन बे स्टिकारखौ ओमफ्राय आरो बै ड्रयिं रुमाबो बिदि मोनसे स्टिकार लगायदों आरो दा आंथ' खामानिफ्रा दिनै जि सुबाय ओमफ्राय बे आलासिफ्राथ' मैयानो थांदोंना लोगोफ्रा दा बिसोर उन्दुनाय सब बेडशिट बेफोरखौ सुना होबाय तुलिफोरखौबो लामना होबाय दा बेबो दङ बेखौ दिनै लामना होला जायगा गैयाना बेखौ लामला दा आरो आंहा बाजाराव थांनांगौ दङ आरो मार्केटाव
थाव साव माने गैया ओंखाम संग्रा बे मास्टार रल गैया जोब्बाय दालि सालिबो एसे जोब्बाय लायहैनोसै आरो सानसुआवनो थांनानै लाबोहैनोसै इदि होननानै आरो नङाबा आरो मोनाबिलि थांबा मालाबा पेमेन्टबो जाया आरो मानसिफोर लायनोबो हमबाय थानांगौ ओंखायनो दा दुगैबाय नालाय आं एसे माने मा होनो बाहेरायाव एसे वाक खालामना फैनाय बायदिबो जागोन थांनोसै आरो दा दे लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरो एसे उनाव आरो दा आं थांनोसै मार्केटाव लोगोफोर आं बाजारनिफ्राय फैबाय दा माने मा होनो बाजारनिफ्राय फैनानै ड्रेस खालामनानै दा ओंखाम उखैबाय आरो समबो जाबायना फुंनिफ्रायबो दिनै माने एसे रेस्ट मोनालासिनो खामानि मावगासिनो नालाय थाब थाब जोबथों इदि होननानै आरो गावहानो मोजां नांगोन ना खामानिया जोबनानै साफा जाबाय थानाय नङा दा ओंखायनो ओंखाम जानोसै लोगोफोर दिनै मा बानायदों आं दिनै नै मटर पनिर माने पनिर दंमोन दाख्लैजों लोगोफ्रा लाबोदोंमोन ना जानाय जायाखिसै ना एसेल'सो जाबाय दा नैबे मटरजों आलु होनानै पनिरखौ बानायदों आरो बे हासबेन्डआ माने घुगनिखौ बिराद मोजां मोनो मटरनि घुगनि बेलेगनि घुगनि नङा दे बुटनि बा बिदि साना दालनि घुगनि नङा बे मटरनि बे जे एसे गोरान गोरान मटरा बे मटरनि घुगनिखौ मोजां मोनो आरो ओंखायनो बेखौ बानायदों दिनै दा लोगोफोर नै आं ओंखाम जाहैनोसै दे ओंखाम जाना लानोसै नोंथांमोनखौ एसे उनाव लोगो मोनसिगोन आरो लोगोफोर बे हासबेन्डआ अफिसनिफ्राय फैबाय दा जों नैबे बिसनाखौ सेभ खालामनोसै आरो आंथ' दहायनो नुखादोंना नोंथांमोना रुम सब एकदम फुगारनानै बा सिल सिल खालामना दोनदों आरो दा बेखौ लांनोसै बेनिफ्राय बेदाव उन्दुनो मोनसिगोन आरो जि गिलिरथार आं दहायसो थांनो नाजादोंमोन आरो बा हाया जि गिलिर नों हागोन ना हारसिं हागोन र' फै बेखौ दिहुनाखैनो माथो आं र' आं दहाय बना लादोंमोन ना बेखौ सानसे माने मा खालामबाय थागोन होननानै दैफोरखौ बिदि लाबोबाय फिसा फिसा थुख्रा खालामनानै नङाबा बिराद गिलिर जायो एकदम बापरे मा होनो कुम्फु नामा बिदि गेलेयोना चाइनिसफ्रा बिदि जि गोलाव माबानिया चाइनिस मुभिफ्राव नुवा होमबा नोंथांमोना बिदि जि गोलाव बिदि माने मा होनो दंफांनि थुख्रा बा काठफोरखौ लानानै खालामोना या मा ब्रुसलि ना मालि ब्रुसलि जेटलि एसे सायखा mana kabur dong saya kurangnya saya माने मा होनो एकदम मालाबा बे मोदोम गिदिर माने जाबाबो बिराद माने लाब जायो आरो दा नुबायना नोंथांमोनानो मोदोम गिदिरखाय पुरा एसेबां गिलिर बिसनाखौबो थिखांना लाबोनो हादों नङाबा दाथ' जि माने स्किनि बडि बा मोदोम फिसा मानसिबाथ' लाबोनो हानाय नङामोन ना दा ओंखायनो बेबो मालाबा माने मा होनो माने एडभान्टेजेस आरो मोदोम थानायनिबो जुदियोबा नुनायाव माने मा होनो मोजां ना बा गस्लाफोरा फिट जाया गावनि गोसो मथेबा गाननो हाया फट'फोरा मोजां फैया थेवबाबो आरो बे माने मा होनो एडभान्टेजेस आरो माने खायफा खेत्रआव डिसएडभान्टेजेस दङ मोदोम गिदिरनि बाट बे खेत्रआव माने मा होनो एडभान्टेजेस आरो बेयो माने ini bisa ada kuliah जेबो नङा जोंना न'आव अलरेडि दंखायोना गांबासो बेखौनो माने माबा खालामनानै दखानाव हरोबाथाय गिदिर खालामना होगोन आरो बिसोरो ओइ नै लोगोफोर नाय पुरा गोदान बिसना नै मोननानै पुरा गोलाव ना दा आथें बाय थानाय नङा आरो उन्दुबाबो बरिया उन्दुनो हायो दा लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायना जोंनि गोदान बिसनायाव माबायदि एकदम हाजिरानि आराम खालामदों दिनै बरिया आराम उन्दुगोन आरो दिनैनिफ्राय रिलेक्स मोनगोन आरो बियो आथें ओंखारना थानाय नङा दिनैनिफ्राय माने एक्चुअलि खोथाया ओरैबायदिमोन आरो नोंथांमोनाथ' नुखादोंना जोंनि बिसना गंनैखौ जोङो जराया लगायदोंमोन ना बिहा माने आथिङा ससे ओंखारना थायोमोन बिराद खस्थ' मोनोमोन आरो बेयो उन्दुनो
ओंखायनो बांसिन माने बियो हायाव उन्दुनो माबा खालामोमोन आरो एफा खस्थ' जायो आथिंखौबो माने गोलाव फुवारनो हाया इदि होननानै आरो दा फाइनेलि जोंना बिसिनाया मोनफैबाय आरो जों दा बे बिसिनाखौ अनलाइन अर्डार होदोंमोन मोनबाय दा दिनैनिफ्राय आराम जेसां साइज होनदोंमोन बिनिख्रुइ माहाय बारासो गिदिर बेयाव लिरनायाव दंमोन 5 feet by 6.5 दा 6.5 आथ' 6.5 थिगानो दङ खिन्थु बे माबाया बे माहाय गुवार बे 6 फुटनि माबा खाथि जागोन आरो 5 फुट होनदोंमोन बिसोरो 5 फुट नङा 5 फुटनिख्रुइबो बारा दङ मानो होनबा नायनो थांबाय बेखौ नायबानो गम मोनगोन जायगायानो गैखाया आवगायनि बिसिनाया माने बिनिसाय बारा जायगा ओंखारोमोन ना दा एकदम खुन रखमल' माबाखौ खुलिनो हायो आरो काबर्डनि सिंनि बेगफोरखौ दिहुननोबा एसे खस्थ' जागोन आरो उपाय गैला मालाबा गोदान रुम माबा लायोबा बा बे मोजां जागोन आरो बेना गोदान रुम बेथ' माहाय फिसा रुम बेनिफ्राय प्रब्लेम जादों आरो बे डिडिएनि फ्लेट ना दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव बाय बाय लोगोफोर बाय